गिबियावनो दिनै बैसागु बोथोरनि बे रामफलबिल आनसलिकजों लोगोसे जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट एबा बिटिआर बासिफोर एबा आसामफोरनो आङो दिनै बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनाय बयनिसिमबो जासिहरबाय। दिनैनि बे प्रग्रामा 13थि खेब रंजालि बैसागु फोरबो फालिनाय जोंना रामफलबिल कालचार सेन्टाराव जागासिनो दङ साननैनि हाबाफारि लानानै। बे हाबाफारियाव बिथांमोना आंखौ मेइन गेट एबा दरखं बेखेवनो थाखाय हांख्रायनाय बायदि आं दिनै नुजाफैदोंबाव जोबोद मोजां मोनदों दिनैनि बे परिबेसखौ नुनानै। दिनै फुंनि बे गोथार समावहाय जोंखौ बोथोराबो मोजां रोखोमै सापर्ट खालामदों। खोलो खोलो बार बारनाय, बयनिबो गोसोआव मोनसे रंजाखांनाय मोजां परिबेस एबा बयबो बैसागु रंजानाय एबा मोसानो बयनिबो गोसोआव जांख्रिखांनाय दिनै परिबेस नुनानै जोबोद मोजां मोनदों। गिबियावनो आङो बैसागु बोथोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बे समाव जासिग्रोदों। दिनैहाय नैबे रामफलबिल रुपनाथ ब्रह्म मेम'रियेल फिल्ड बेवहाय साननैनि हाबाफारिजों बड'लेण्ड कालचारेल सेन्टार रामफलबिल बिनि रुफाथि मायथाइ फालिनाय आरो बेजों लोगोसेयै माने रामफलबिल दख'रा रंजालि बैसागो खुंफुं फोरबो बेनि 13थि जे फालिथाय बेखौ जुथायै लानाय जादों। दा बे हाबाफारियावहाय आंखौ जे मेइन पेन्डेल बेखेवनो थाखाय हांख्रायनानै लाबोदों बिथांमोना। आङो गोजोननाय मोनदों जे रामफलबिल होनोबाथाय माने बर'नि हारिमुआवहाय खोब मोनसे मख'नो गोनां मोनसे ओनसोल। हयथ' बे जायगानिफ्राय गोबांथार माने बुहुमाव रायजो जानाय बर'फोरनि मोनसे गोग्गाथाव मोनसे ओनसोल होननानै आङो सानो। खारन बे ओनसोलनिफ्रायनो बड'लेण्ड कालचारेल सेन्टार रामफलबिलनि जानानै मानगोनां आदा बारलाम्फा नार्जारि बिथांनि दैदेननायावहाय बुहुमनि खना खनला गोबां जायगाफोरावहाय बर'नि हारिमुखौ डिसप्ले खालामनाय जायो। दा बिथांनि दैदेननायावहाय गोबां जायगायावहाय जे बर'नि जे ख्रिस्टि मोसानाय, बेवहाय बागुरुम्बा मोसानाय, दावस्रि देलाय मोसानाय बायदि बायदि जे आइटेमफोर दङ बेखौहाय बुहुमनि खना खनला जेरावबो माने बर' हारिमुखौ डिसप्ले खालामनायखौ जों नुबाय थादों। बिनि थाखायनो दिनैहाय बे BCCRनिनो बे रुफाथि मायथाइ फालिनायावहाय जे आंखौबो जे आलासि हिसाबै लेंहरदों बाव आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बिनि बे हाबाफारिनि गेजेरजों आं सानो जे बिथांमोना आरोबाव बर' हारिमुआवहाय खामानि मावनो थुलुंगानाय मोनगोन। जोंनि दैदेनगिरिफोरा माने बिथांमोनखौ एसे थुलुंगा होफैगोन। बेवहाय साननैनि हाबाफारि, हयथ' गाबोन जोबथा हाबाफारि दिनै बेखेवजेननाय आरो बे गाबोननि बे जोबथा हाबाफारियावहाय मानाव गेदेर जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' साराबो गाहाय आलासि हिसाबै नुजाफैगोन। दा बेनि थाखायनो आङो बे समावहाय जोंनि नैबे रामफलबिल ओनसोलनि जानानै खोब एसे गोजोननायखौ आङो बे समाव माने बयनिबो फोरमायनो आङो सानदों।